हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, दासान्दि नोंथांमोन बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबाय दङ बर'नि सुंद' सावथुननि फावखुंगुरफोरनि भाइरेल जाफुबाय थानायखौ आरोना। बिथांमोननि बागैनो सुंद' भिडिअ लानानै फैदों, मानोना जायबाबो मोनथिनो लुगैगोन जे मुंदांखा जाफुनाय फावखुंगुर एबा फावखुंग्रिफोरा मा मावनानै दं, बिथांमोननि गाज्रियानो जा मोजाङानो जा खामानिफोर आरो बायदिसिनानि बागै बयबाबो मोनथिनो लुबैनानै थायो। बेनिखायनो दासान्दि जायफोर फावखुंगुरफोरना गाज्रि सोमोन्दोजों लोब्बा गोनां, लोगोसेनो बेनि गेजेराव जायफोर हमजादों, बेनि बागैनो सुंद'यै सावरायगोन। आसा खालामबाय नोंथांमोना मोनथिनो लुबैदोंब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर, दायो जाय हिन्जावसाया देहायारि गाज्रि सोमोन्दो खालामजादोंमोन, बिथांमोननि नखरा कुसुगाव पुलिस थानायाव केसखौ हैदोंमोन होननानै मोनथिनो मोन्दों आरोना। बेनिफ्राय केसखौ लाखियासै, बिथांमोना फिन गसाइगाव पुलिस थानायाव केसखौ होफैफिनो आरो बेनिफ्रायनो केसखौ बिजिरनानै जायफोर हिन्जावसाजों मुं लाजादोंमोन, बिथांमोननिफ्राय सासेखौ हमनानै मोनबाय होननानै मोनथिनो मोन्दों आरोना। बे हमजानाय सुबुंनि मुंखौ दिलीप नार्जारी होननानै मोनथिनो मोननाय जादों। हमजानाय नखरनिफ्राय हिन्जावसानि नखराव थांनानै केसखौ लाफिननो थाखाय खावलायहैदोंमोन होननानै मोनथिनो मोन्दों। नाथाय जाथायजों लोब्बा थानाय गासैखौबो हमनानै मोनागौमानि बे केसआ सोलिलांबाय थागोन आरोना। लोगोफोर, गाज्रि सोमोन्दो खालामजानाय हिन्जावसाखौ मेडिकेल टेस्ट खालामबाय होननानै मोनथिनो मोन्दों आरो रिपर्टखौ गाबोनसिमाव मोनगोन होननानैबो मिथिनाय जादों। लोगोसेनो ओजोंहाय हमजानाय दिलीप नार्जारी बिथांनाव सोंनाय फिननाय सोलिगासिनो दं होननानै मोनथिनो मोन्दों। दायो बे जाथायनि आसोलफ्रा खारखुमानानै दं होननानै मोनथिनो मोननाय जादों आरोना। जायफोर खारखुमादों नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ। दैदेन, सुबर्ण आरो अनिल बिथांमोना खारखुमानानै दं आरोना। बिथांमोनखौबो पुलिसा नागिरगासिनो दं होननानै मोनथिनो मोननाय जादों। लोगोफोर, बेनिफ्राय मोनथिनो मोनोदि जाथाया नंमारगौखायनो खारखुमादों जानांगौ, नङाब्ला बिथांमोना बेफोरबादि एसेबां गोबाव बदनाम जानाय नंलामोन, रायजबलायनो लिंनायावबो फैनांसिगौमोन। आसा खालामबाय उननि समाव आरो मोजाङै मोनथिनो मोनबावगोन। दासिम बिथांमोननि सोमोन्दै सुंद' भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।